जोंनि कलेज नैयो पुलिस गारि ओमफ्राय नैबो पुलिस गारि बाक्साखौ मा सानना दोङो जुबिन गार्गखौ बुथारग्राखौ बाक्सायाव लाना फैदो पुलिस गारि गंनैबो आरो बैयाव गंसे हा लोगोफोर थारैनो जुबिन दा बिथांखौ जाय जाय बुथारदों बिथांमोनखौ नै पुलिस गारि लाना फैदो निकासि होननाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव दोननो थाखाय थारैनो पाब्लिकफोरा जास्टिस बिमारदों लोगोफोर बिराद दावराव दावसि खालामदों निकासि होननाय जायगायाव नायलाय माबायदि खालामदो लोगोफोर दिनै निकासि होननाय मोनसे जायगायाव बाक्सा डिस्ट्रिक्टआव जुबिन दा बिथांमोनखौ जाय जाय बुथारनायाव सामिल दंमोन सान्तानुनजों लोगोसे गोबां मानसिफोरखौ पुलिसफोरा गारियाव लाना फैदोंमोन बेवहायनो गोबां पाब्लिकफोरा नांलाय खमलाय जादों अन्थाइ खुबैलायदों गारिफोराव गारि सावना होदों नाय लोगोफोर आं भिडिअ होगोन स्क्रिप्टआव नायबानो जाबाय बिराद दावराव दावसि जादों निकासि होननाय जायगायाव ओमफ्राय गारि सावनानै लोगोसे मानसिफोरखौ जखम जादों पुलिसफोराबो जखम जादों पाब्लिकफोराबो जखम जादों लोगोफोर ओमफ्राय